Jaha babuआ जनो हाबाय आरो गाबगासिनो दं आरो नै ओरैबायदि लेथ्रा जाबाय ओमफ्राय हा जायो दे बियो बाबु हा जायो नोङो थाथा होदो नों गाया हा जायो ओरैबायदि गोलोमबाय आयु जा जा र नेने बल गेले आं गुन्दै लायनो दे गेले दे गेलेगोन ना दायो आं स्कुल थांसै रेडि जाबाय नै ड्रेस गानबाय दायो आं दुगैनोसो थांनांगोन ओमफ्राय दैसायाव एसे दै फैदों आरोना दायो थांसै 8:30 जाबाय अके बाय गाइस टाउनावहाय लोगो मोनफिनसिगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ दायो दिनैहाय फुल क्लास जागोन दा मैयाहाय हाफ क्लास जादोंमोन ओमफ्राय दायो आं स्कुल थांसै फुल रेडि आइ कार्ड नै आइ कार्डआ बेनिफ्राय दायो आं स्कुल थांसै नोंथांमोना नायलांदो जाहाया ना बासिना दोनदो आरो सल ना मासे थैनाय दंमोन ओमफ्राय दैसायाव नांनाय ना मिरगा दं नै बासिदो ओमफ्राय नैयाव एसे दङ ओमफ्राय बेयाव मानसिल'सो दङ गाइस दायो आं ओंखाम जानोसै ना फ्राय संख्रि लाबाय दायो ओंखाम जानानै थांसै दायो आं थांसै बेनिफ्राय नोंथांमोना दायोथ' स्कुल थांबा भिडिअ बानायनो हाया ओमफ्राय दिनैहाय मैयाहाय रिजाल्ट माने होदोंमोन मैयाहाय साइन्स ओमफ्राय हिन्दी गैला गोलैबाय साइन्स हिन्दी ओमफ्राय मा होदोंमोनलै साइन्स हिन्दी ओमफ्राय बावगारलायबाय मोनथाम ओमफ्राय माने साइन्सआव एसे खम मोनदों आरोना आइया सिगनेसार होनो नागिराखैमोन ओमफ्राय होनो होबाय ओमफ्राय हिन्दीखौथ' नोंसो लिरदों ना ओमफ्राय हिन्दीयावथ' मोनदों मार्क मोजाङैनो ओमफ्राय मेथ्स होदोंमोन दे सरि गाइस बावगारदोंमोन ओमफ्राय दायो थांसै ओरैबायदि दै नै दुब्लि ओमफ्राय दायो थांबाय थादों आङो बाबाया साइकेल लाबोदों आरोना ओमफ्राय बाबाखौ लांफानोसै मबाइलखौ नोंथांमोनखौ देखायनो लुगैबाय आरोना आं बिदि स्कुलाव थाङो नोंलाय थाबायनो हाया बेगाबो एसेबां गोलोद ओमफ्राय दिनैहाय इंलिसखौ होगोन खोमा इंलिस आरो एम आइ एल ओमफ्राय जोंनि माबा एम आइ एल लानाय मेमाहाय 50/50 लानो होदों बाट माने लानो हानाय नङा जोङो 4नि लाइनाव मोनबाबो जागोन मिथिला मोनगोन ना मोनला 4नि लाइनावबो दिनै होयोबासो मिथिगोन ना थ' गाइस साइन्सआव एसे खम मोनदों ओमफ्राय आइया सिगनेसार होआखैमोन ओमफ्राय आरो मा बुंबावनोसै आं दायो बिदिनो थांबाय थानोसै दायो आङो न'आव मोनफैबाय थ' गाइस दहायनो मोनफैदों आङो भिडिअ बानायनाय जायासै 7:30 जासिगोन बेनिफ्राय ओंखाम जाबाय जानानै दसे ओरैनो खिथाबखौ नायदोंमोन आरोना आङो माने पेपार होनायखौ नायदोंमोन आङो दिनै इंलिस आरो एम आइ एलखौ होबायना ओमफ्राय ससियेलखौ होआखै ससियेलनि होम एसाइनमेन्टखौ दिनैसो हरदो आरो सारा ओमफ्राय खालामनांगोन बेनिफ्राय इंलिसनियाहाय माने आसामाव दैबाना जानायखौ लिरनो होदोंमोन महात्मा गान्धीनि बाय'ग्राफि पास्ट टेन्स प्रेजेन्ट टेन्स फिउचार टेन्स बिदि लिरनो हरदोंमोन साइन्सनि आरो क्रप प्रडाक्शन एसे लिरनो होदो आरो राइसनि ओमफ्राय बर्ड हरदो बेनिफ्राय एम आइ एल आ कुइसन एन्सारनो लिरनो हरदो हिन्दीयाबो कामाख्या मन्दिरनि बेनिफ्राय मामोनलाय बावगारलायबाय ओमफ्राय बिदिनो दङ दिनै ससियेला हरदो ससियेलनिखौ लिरनांगोन समबारे साबमिट खालामनांगोन ना ओमफ्राय दायो आङो दुखान थांना फैनानै दायो सि जोमबाय आरोना दैसाखौ नोंथांमोनखौ देखायगोन दायो आं साहा फुदुंसै साहा माने ओंखाम फैदों साहा लोंनो बुंदो दैसाया नै एसे जाब्रामोन मैयाहाय नै इसेबां फैदोंमोन इसेबां एसे आं दुगैखांनानै साहा लोंहोना बाबुदों आं दुब्लियाव गिदिं फैदो मा जाबाबो मादि नांगासिनो दङ आयु दायो आं बाना लादो ओमफ्राय दसे गिदिंदो नै जोंहानि माइया बोरै जादों नै बाबु आंखौ नायगासिनो दं दे बाबु आंखौ चुमु दे ओमफ्राय दायो फिल्डआव थांनो जाबा थांगोन आरो बाबुआबो उन्दुलांबाय आरो दुब्लियाव थाबायनायावनो उन्दुनो ओंखारदों देहा ओमफ्राय गोबावबो जाबायमोन उन्दुवाखै थ' स्कुलनिफ्राय मोनफैदो ओमफ्राय दसे थानानै बाबुआ सिरि मोनबाय
बिसिनाव फुथुबा दसे उन्दुखायो बियो ओमफ्राय नै फिलाहाय ओरैबायदि हाग्रा जाना दं आरोना जेरै मोनलायलायदोंलै बेथ' मा खालाम